हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव गासैखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। नै आंहा दिनै एसे बेसेबा गोबावनि उनाव भिडिअ लाबोलायबाय आरोना लोगोफोर। भिडिअ लाबोयैनि जाहोनानो जाबाय माने एसे बेस्थ दंमोन आरोना आङो, ओमफ्राय माने आंना मेगनाबो हायि जादोंमोन। ओमफ्राय नै दाबो नै बे फारसेया दंबावो आरोना, साबाय थायो। मेगन हायै जाजोबदोंमोन जोंहा बिमा फिसा बिबै, ओमफ्राय दायो हामबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय बोथोराबो माने बिराद गरममोन ना साननैसो, बेनि थाखायनो माने भिडिअखौनो आं लाबोनो हायाखैमोन। माने गरमजों माजों गथ'आबो थायैजों माने भिडिअ बानायाखैमोन आरोना आं लोगोफोर। दिनैसो लाबोलायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जाय नायनो मोजां मोनो नायलांबाय थादो, आरो आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ आरो आंबो दासान्दि मोजाङैनो दङ आरोना लोगोफोर। दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादोलाय लोगोफोर, माबायसा जायो। आरो मोनसे खोथा लोगोफोर, आं बावदोंसो माने आगैमोना गोबाङानो माने साफा सानै बुंहरबाय थादों आंखौ कमेन्टआव, आब' नों आंखौ आनसाबस्क्राइब खालामफिनदो नामा बिदि होननानै बुहुदानो बुंहरबाय थायो आंखौ। ओमफ्राय लोगोफोर आगैमोन आरो लोगोफोर गासैखौबो बुङो आं जायखौ साबस्क्राइब खालामो आनसाबस्क्राइब खालामफिना। आं सिगांनि भिडिअआवबो बुंखांखाबायमोन। ओमफ्राय माने आंथ' खालामखायानो, ओमफ्राय आंखौ खालामो होनना सानो ना मायोथाय माने आंनासो आनसाबस्क्राइब जालांफिनबाय थायो, खमायलांफिनबाय थायो। दाखालि माने आङो सिमांबो नुगुलायलायदो, एखेबारे 50टा खमायखादो माने सिमाङावनो। ओमफ्राय मोगथाङावथ' खमायखायो, आंना खमायबाय थायो। आगैमोनाबो आंखौ आनसाबस्क्राइब खालामो होनना सानफिनो ना मायोथाय, ओमफ्राय आंनासो खमायफिनबाय थायो आरोना। आं खिन्थु रावनिखौबो आनसाबस्क्राइब खालामफिना। ओमफ्राय आरोबाव मोनसे खोथा लोगोफोर, मा होनो, आं गोसोआव सानो आरोना, खायसे मानसिफोरा जे कमेन्ट खालामो माने भिडिअखौ नायागारानो ओरैनो कमेन्ट खालामो खोमा बिदि होनना सानो आरोना आं। माने भिडिअखौ नायालासिनो ओरैनो माने कमेन्ट हरनांगौ नालाय, आंनावबो कमेन्ट हरथो बिदि होनना साननानै माने आंबो ओरैनो कमेन्ट हरना दोननि बिदि सानो ना मायोथाय। कमेन्ट हरना दोनो जिखुनुल', ओमफ्राय खिन्थु भिडिअआ मानि भिडिअ बेखौ मिथिला, ओरैनो माने नाइस बिदि होननानै कमेन्टल' हरना दोनो। भिडिअखौ माने नायजोबा होननानै आं सानो आरोना, नायजोबा खोमा आंनि गोसोआव बिदि सानो आरोना, ओमफ्राय मिथिला। ओरैनोथ' आङो भिडिअखौ बारा दासान्दि बानायनोबो बाग्रा जादो, मानो होनबा भिउबो फैया, साबस्क्राइबाबो खमायलाङो, ओमफ्राय बेनि सायाव आरो गथ'बो थाया जायो, डिस्टार्बबो खालामो भिडिअ बानायनायाव। ओंखायनोबो माने भिडिअ बानायनो आङो बाग्रा जादों आरोना। मबाइलखौ सेराव दोन्दोंमोन लोगोफोर, गोलैलांबाय। ओमफ्राय दिनै माने बोथोराबो थान्दा, बेनि थाखाय आं माने भिडिअ लाबोनि दे दिनै होननानै सानबाय आरोना। ओमफ्राय नै जोंहा आसोलाबो उन्दुना दं, दिन्दाङाव दोनदों आङो। ओमफ्राय आं जना दङ, माने गासैबो ओंखाम ओंख्रि मोनजोबखाबाय नालाय। ओमफ्राय दिनै भिडिअ बानायनि आङो होननानै भिडिअ लाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय मैयायो मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन। मा होनो, गथ'फोरा माने आंखौ फुंनिफ्रायनो गाबख्राव फैबाय थादों, भिडिअ बानायनि मादै जाजोबो नालाय, भिडिअ बानायनि मादै होननानै उन्दुना थानायखौनो माने फोजाफैबाय थादों। ओमफ्राय मा भिडिअ बानायनो, गावसोरबो खोथानो रोङा, खालि भिडिअल' बानायनो लुबैदों होननानै होनफैबाय थादों। बेनि थाखायनो माने ओरैनो ससेल' जाबा दाजा गावसोरो बिदि बानायनि दे होननानै होनबाय नालाय, ओमफ्राय माने बेखिनिखौनो ओरैनो सर्ट कमेडि खालामनानै हगारबाय आरोना लोगोफोर, गावसोरनि गोसोखौ खुसि खालामनो थाखाय। लोगोफोर नोंथांमोनाबो थांनानै नायहैदो आरो अनसायहरदो, लाइक खालामहर, कमेन्ट खालामहर, जाहाथे गथ'फोरा खुसि मोनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं भिडिअ बानायैनि जाहोना बेबो मोनसे जे जोंहानि न'आव नेटवर्कआनो नाङा, बेनि थाखायनो माने भिडिअ आपल'ड खालामनायाव आं बिराद खस्थ' मोनो। बेनि थाखाय माने मा भिडिअ बानायनो, नै दिनै भिडिअ बानायबा साननैनि उनावसो, सानथामनि उनावसो आपल'ड होनो हायो। आरो अबेबा टाइमाव गथ'नि थाखाय माने इदिट खालामनो टाइम मोना, बिदि जायो। बेनि थाखायबो आं भिडिअ बानायनो एसे बाग्रा जाबाय। ओमफ्राय भिउबो फैनो नागिरा ना
नोंथांमोनाबो नायाबो बेनि थाखायनोथ' लोगोफोर नायबानो जाबाय आरोना लोगोफोर गासैबो भिडिअखौ आंबो नायगोन आं जाय नोंथांमोननिखौ साबस्क्राइब खालामदो आं नायखायो आरो आं नायाबाबो आं आइनो लगायना होयो जोंहा बिखुनजोनो नायो इयो नायबाय थायो ओमफ्राय इथ' कमेन्ट हरनो रोङा नालाय सोरनिखौबा कमेन्ट हरनाय जाया आरोना ओमफ्राय आं थेवबो नायनानै कमेन्ट हरो गासैखौबो नायजोबनो आं टाइम मोनाबाबो ससेबाबो नायो आं नायनानै ओमफ्राय कमेन्ट हरो लोगोफोर नोंथांमोनाबो आंनिखौ नायलायदो एसे सापर्ट खालामलायदो लोगोफोर दिनैयो बोथोराबो थान्दा नै अखा फिसा हागासिनो दं नुवा मबाइलाव नुवा अखाखौ एसे थान्दा जादों आरोना थेवबो एसे मोजां मोनदों देवानिया गामि दाबायनानै दासो होनफैदो आया हामायैनो आबौआबो फैदो गेले नै लोगोफोर नायनो हागोन नोंथांमोना नै मोस्रोम माखा जि बाहा लाना दं अयथासारखा एख' बुस्थु दोननो हाया माने ओंख्रि दोनबाबो ओंखाम गरसे गोलैबाबो मिथाइ दोनबाबो मोनजाया इसोरनि थाखायनो गारहरनो गोनां जायो इसोरसो थाजोबो ओमफ्राय आं नै मा खालामनो नागिरदों आरोना लोगोफोर नै इयो मोस्रोमनि मुलि आरोना ओमफ्राय नै इखौ आङो मोस्रोमनो सारनानै होजोबनोसै बुथारजोबनोसै आं एसे अयथासार खालामो नकथा गोरलै बुस्थुआनो बथलाव सोना लाखाबाय आं नै ओमफ्राय नै बथलखौबो सुफ्लंना लाखाबाय आं सेरजोबना होसिगोन ओमफ्राय मोजां बानायना दोनखाबाय उनफोराव नांबावगोन ना बिराद डेन्जार बुस्थुखा इयो थैखागोन मानसिया लोंबाथाय ओमफ्राय नै आं एसे दै सोनानै गलायना लाबाय आरोना नै दायो सारना होनोसै आङो मोस्रोमनो गाइखेर लोंहोनोसै बारा न'आव बाहा लादोना आलासि जानो फैदों नालाय गाइखेर इनियाव जानो फैदों नालाय बिदै लालायनानै होला खास्रा जोब्बाय नै दिनैनि भिडिअआ मोनालायबाय लोगोफोर ओमफ्राय आङो जेबो इदि माने बारा खास भिडिअ लाबोनो हादिया आरोना ओमफ्राय नै मालाय बिबौ फिसौ सानैबो गिसिब सिबलायनानै जिरायना दङ आरोना बिराद गरम ना ओंखायनो थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ होमबा बेखिनियानोल'मोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय बाय